Sarojni nih. Sarojni Nagar. Tulis pakai OS nih. Siapa orang coba mal tuh? Kasih orang coba ke? Kasih nih. Mana orang hal apa ya lari ni au bijunya personal sex. Beberapa kita lari ya biar by comfortable zibnya biar mute via. Udah orang mute via by bijunya orang lah ya muda orang lah ya bagdau lah ya jadi macam tu uncomfortable mana na beberapa bagdau ni kudu ribat ada. Bijunya muda orang ni ku uncomfortable mana. Ang biji online aku berada. आंजों मोनसे गथना जालांदों बिराद गाज्रि गथना आं बुंनो हाया आरो दुखु मोनदों आं जोंनि बर' जायगायाव मालाय जाथिनि मानसिया फैनानै बेफोरबायदि वर्कार्सफोरजों गाज्रि खामानि दं होनला दे आं बिदिनो नर्मालानो नर्माल थेवबो गाज्रियानो जाहैयो आरो ओमफ्राय ओंखाम जाहैनायावबो होगदावो बे जायगाया मायाव जादों होनबा सर'जिनी नोगोराव बिलुमा गयारि दानि ट्रेन्डिं बिराद जागासिनो ना बेयाव जादों आरो बिलुमा गयारिनि ओमफ्राय होननो थाङोबा बिलुमा बेथ' जेबो खालामाखै दे फिसायासो आरो बुंसै आं फार्स्टआवनो फिसाखौ बुंग्रोसै आङो ओमफ्राय बेनि उनाव बुंलांसै फिसाया मा खालामदों होनबा जों वार्कार्सफोरखौ साननै सानथामल' होयो बियो साननै सानथामाव जेबो खालामा बियो बेनि उनाव कम्फर्टेबल जेबो नाया बियो मिउट फैयो उदैयाव दां मिउट फैयो ओमफ्राय बिदिनो दांलाबायो मोदोमाव दांलाबायो बागदाव होलाबायो जेनेबा जोंथ' आनकम्फर्टेबल मोनो ना बेफोर बागदावनायखौथ' रिबाद होदो बिदिनो मोदोमाव दांनायखौ आनकम्फर्टेबल मोनो आरो बेनि सायाव आं खोनानो मोन्दों खायसे आगोल सिगाङावबो थानाय मानसिफोरजों दानिखौथ' आं मिथिया सिगाङाव थानाय मानसिफ्रा मा होनो अरना होलाबायो रायलायनायाव बिदिनो पार्सनेल सेक्स बेफोरबायदिनि खोथा रायलायो बियो ओमफ्राय बिदिनो बिराद गाज्रि रायलायोनो मिथिबाय ओमफ्राय बेनि उनाव दिनै मा जादों होनबा आं ओंखामल' जाहैदों ओंखाम जाहैबावाखै आं ओंख्रिल'सो लायदों टाउन माबायाव खाथियावनो हटेलाबो नांजोबथारनाय बेयावल' मानसिबो गैया साननानै ओंखाम जानो थिननायखाय ओंख्रि लायबाय आं खाथियावनो ओंख्रि लायनायाव फैनानै मा लायदों होननानै सोंग्रोबाय बिसोरो सोंनानै बिसिया ओमफ्राय आं होनबाय ओंख्रिसो लायदों नै आब' होननानै बुंबाय आङो ओमफ्राय मा खालामखो होनबा फैग्रोमोना फिसाया सासे दङ बिसिनाव मावग्रा बेनाव सोंनानै थां बेनि खोथाखौ मानिजोब होनबाय नालाय बेहाबो थांदो होननानै बुंबाय नालाय आंबो थांबाय ओमफ्राय दाना फिसाया मा खालामखो फैनानै बेनाव सोंबाय ओमफ्राय बेयाबो जानला मोनला मा खोन्थाखो आंखौ होगदावलाबायबाय मानो थाङा माया नों मानो दखाननिफ्राय ओंखारलाङा सोरनि पारमिसन लाया होनबाय ओमफ्राय आंबोथ' बिदि होगदाव जालाबाया रागा जोंबाय आं आंनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हाखाया बेनि सायावनो बिसोरो होगदावलाबायबाय होगदावनानै आंबो रागा जोंनानै होगदावफिनबाय आङो रायफिनबाय ओमफ्राय बुंबाय आङो बेफोर खोथाखौनो आरो मा होनदों बियो बर' आइजोफ्रालायनो गावसिनि खामानिखौ माबानो हाया कन्ट्रल खालामनो हाया they cannot tolerate this work होनना बुंदों मा वर्क आं मा मिथिगौ सोरखौ बुङा जायखिजाया बर' होननानै बुंबाय बिसोरो बर'आव जों मा सानगोन जों वार्कार्सफ्रा खाथियावनो थागोन नालाय जों मा सानगोन जोंखौसो होननो सानगोन जों वार्कार्सफोरखौ आरो वार्कार्सफोरखौथ' ट्रिटखौनो मोजां खालामा सोरनिबा दाया सोरनावबा रायो सोरनिबा दाया सोरनावबा होयो गावजों गाव आरो मोजां मावा बिसोरो जानाय लोंनाया मा होनदों जानाय थानाय फ्रि जोब होननानै जानाय थानाय फ्रि जोब मोजाङै होननानै रुवाथिसो खालामहैयो नोंसोर रावबो मावनाङा बिसिनि दखानाव रुवाथिसो खालामहैयो नोंसोरखौ